गाव सिखायो ए टु जेड सिउ सिउ होनलायनाय माने ओरै जालायनाय होनलायनाय माने अ माय गड थालाय गड नालाय गड माबोरै दं आदैमोन फैलायबाय बेसेबा गोबावनि उनाव खावब्लानो नोंथांमोननि गेजेराव आंनाथ' भिडिअ'आ एसे लाब्रा टाइप जाब्रा टाइपसो जायो नालाय बुथुम बुला जेरै लाब्राया मोनसेल' नङा मिक्सारजोंसो गोथाव जायो जोगोनार होफायो मटर होफायो आलु होफायो दालि होफायो सयाबिन होफायो थिग बिदिनो आरो आंना भिडिअ'आ सोरबा नायनो मोजां मोनग्राफ्रा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनग्राफ्रा गाज्रि मोनो आरोखि आंनि भिडिअ'खौ एसे जाब्रा टाइपखायनो स' गाइस दिनैना खिन्थु एसे गरम गरमलै आसलफोर ओमफ्राय नोंथांमोना नायनो रेडि दा गरम गरम भिडिअ'फोरखौ गरम गरम टपिकआल' फैखायो नालाय आंनाव आरो जायफोर गोदोनिफ्रायनो साबसक्राइबार भिउवार्सफोर नायग्राफोरा मिथिखाजोबथारो एसे गरम फैयो होननानै ओमफ्राय सोरबा सानसेनि हाबफ्लांनायफ्रा ओरैबायदि गला गला बखिसोना गालांसिगोन आरो आंखौ जेबो नङालै फंबायमोन गाज्रि मोनबाबो मोनदो आरो जाय मोजां मोनग्राफ्रा गोदान हाबफैदोंबा साबसक्राइब खालामथार मिथिबाय बिदिनो गरम गरम भिडिअ नायनो थाखाय साबसक्राइब खालामना लाथार आरोखि थांथारनाङा ओरैनो माने गोदान गोदान भिडिअ फैबा आपडेटखौ नोंथांमोना नुग्रोगोन आरोखि साबसक्राइबजों फैसा मोनालै आसोलफोर सोरबा सोरबा साबसक्राइबजों फैसा मोनो होननानै मोना माने भिडिअखौ माने फार्स्ट नुगोरो आरोखि नटिफिकेसनखौ अल होना लाबा स' इन्ट्र' भिडिअआ गरम गरमथार नोंथांमोना नायनो रेडि दा फोदैमोन इन्ट्र'खौ नायग्रोदो होमबा गरमथार अनेक गरम स' नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायना मिथिखायोमोन जानो हागौ सोरनि बागै भिडिअआ फैगासिनो सोर सोर सानैनि सायाव आरो आंखौ ओइ सासे भिलेज ब्लग होनायाबो डेन्जार बखिखांबाय .comनि अर्थ गैयिसो .comनि आरो माने .comआवलाय आरो मा जायो मा जिरायो नोंथांमोनाथ' मिन्थियाखैबो जानो हागौ .comखौ बे कमेन्टखौबो फुल डिटेल्स होगासिनो आं नोंथांमोननो माने भिलेज ब्लगआ ओरैबायदि डेन्जार रायदों आरोखि आंखौ जाम्बाथार आसोला गावना माबा कन्टेन्टआनो नुब्रे थार आरो जोंखौसो कन्टेन्ट गैयाबा मानो भिडिअ बानायनो जोंना बिदिनो फैलाबायखायो लाब्रा टाइप जाब्रा साइज स' नोंथांमोना इन्ट्र'खौ नायदो एबार गरमा गरम चाल्लौ गुदि खिथा मोनथियालासिनो फानग्रा होननायाबो रं जायो आरो नोंनि नोमफाया आंखौ बायफैदों नामा बैथालि नोंबोथ' बैथालिसो लागाव दानाबा गरम गरमथार मा फाननाय बायनायनि खोथा बुंदो नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा मिथिखायो आदै मादैमोना मिथिया होमबा दानि जुगाव एफा जाम्बा जाम्बि बखा बखि गैलालै खुदै गलायना थानो ना मा होनो माने आरडि अफिसियेलखौ बखिदोंनो आरोना सासे मानसिया माने फानग्रासो नोङो गुन्दिसो होननानै माने आरडि अफिसियेला रागा जोंबायनो आरोखि स' मालायखौ प्रुफ गैयाबा एभिडेन्स गैयाबालाय माबायदिथो रायनो हानो नङा होमबा मानसिया बिदि टाइपनि नङा बिनि बिफाया बायसान्सआव खालामनो थांनायखौ खोन्थाबासो नों मिथिगोन दा ना बिनि बिफाया थांमारदोंमोन नामा आरडि अफिसियेलजों जोंथ' बेखौसो नांगौ दा खोनासंनो लुगैदों आरोखि आंनि भिउवार्सफोरा आंनि साबसक्राइबारफ्रा सोरबा खोनासंनो लुगैगासिनो दं नामा कमेन्ट्स खालाम जाय खोनासंनो लुगैयाखै ना मा होनो आरडि अफिसियेलखौ सोरबा बायग्रा दंमारो नामा जोंहाथ' खोनासंनो रेडिखा गासिबो आंनि भिउवार्सफोरा फाग्ला बिदि गरम गरम भिडिअखौ होखावथारो ओरैनोबा जोंना स' आरो दा ससे गरम दंबावो इन्ट्र'खौ ससे खोनासंगोर दा दसे उनावनो होखावगासिनो आंबो लगे अब्ला इयो आंजों जागोनदां सानदों नामा नोंलाय अब्ला इयो आंजों जागोन सानदोंदां माने आरो मा जानो आरो फोदैमोन बिग्राफ्राबो बिग्रा दंथारलै सयथि गोथां गोब्राबनो मानसिफोरखौ बिदि मेसेज लिरलाबायनानै हरो साला असय बजातफोर अब्ला बियो आंजों जागोन सानगोनदांनो बेसे हांमासुर होननानै बुंदों बेसेरिया गम दं नोंसोरो स' खोनासंदो आरो ससेखौ
ओइ बाजै दे नोंने हासुग्राया नायनिनो मा सोदोब बियो थोद अयनाय सालुथार माथो नोंलाय बिदि जायो मानसिया गियो फाग्लाना जायो सियाना जायो ओइ बाजै नोंनि हासुग्राखौ एसे नायनो आं होनबाखि बि देखायगोन एफा गोदै रावजों फाग्लि मोनदों नोङो देखायग्राखौ मालाय एफा सालु जायो नालाय मालायनि बुस्थुफोरखौ नायनो नागिरगाना ओंखायनो बिराद देन्जार सालुखा ओइ बाजै एलायबावो नामा जा गोदैखालै नोङो सयथि आयौ दे नुबाय मालाय देखायबाय मालाय माथो खालामनो नोंलाय नुनानैलाय मा जागोन मोनजागोन मोनलोंगोन जाम्बा गांनासो थागोन माथो नोंलाय मालायनि बुस्थुफोरखौ बिदि नायनो बिलाबायो देनां हिनजावनिखौ नायब्रा बेसे हायो हिनजावला फंबाय बांद्राय गरम जादोंबा बिदि जानाङा आरोना मालायनि हिनजावफोरखौ बिदि बुंलाबायो नोंखौ एफा गोदै होनबा मालाय नोंनि पार्सनेल बुस्थुफोरखौ बिदि खेबलाबायना हरगोन आरो जाम्बि आरो बियो बिराद देन्जार गरमलै नोङो आलु गरमबा साला थैस बिदिखि बिलाबायो गोदै रावजों बुंबा मालाय हरगोन सानाखै बियो जाम्बा साइसा लरग'आ बाजैया खिन्थु होखावो दै जोंना खिन्थु दै होखावखायो गोदै गोदै बुंनानै बिदि बुंफ्लानानै बिहरबा मालाय नोंनो हरगोन फोदै खाफाल नांगोलै बै सोरबा जाम्बि लरलि खुदै गलाबायनाय होनलाबायनायखौ नुगोन आरोखि नोङो बिबा एसे सियान सियानफोरखौ बिनाङालै फोदै बायसान्सआव भिडिअफोरखौ नायदोंबा एसे सिखा होदां नोंखौ थांनानै एसे जाम्बि लरलि खुदै गग्राफोरनिखौ बिलाबायनानै नाय आरोखि नुगोन बिसिनिखौ हरलाबायगोनदां एसे सालुफोरालाय अबाव बालाव हरलाबायनो नोंलाय जाम्बा साइस आरो बिबा मालाय बिदि गोथां गोब्राम बिलाबायो मालाय हौवा दं बिदि हौवा गोनांफोरखौ बिलाबायो माबायदि साइस नोंलाय बिराद गरमथार नामा मानसियालाय नै दाना फैदो माने भिलेज ब्लग होननाया ओरैबायदि .com होननाय बखिदों आरोखि माने .comखौथ' आरो बेयाव अर्थ'खौ नोंसोरो बुजिखाबाय माने .com माने बेयाव माबा मोनसे दं आरोखि भिथोरिया बाथ्रा ना मानो डाइरेक्ट बुंथारला आङो बुंबा सोरबा सावन होना नायदोंबा एसे उसुबिदा मोनगोन ना आं नैबेयाव ओरै नैबेखौ नायना ला माबा मोनसे मा होनदों गावहाथ' कन्टेन्ट गैया ओरैबायदि .com नै सोबना लाफै होनना बुंलायदों आरोखि माने इउटुबाव फेसबुकाव ओरैबायदि गाज्रि नैबे दिपालि आरदि अफिसियेल नैबेखौबो कमेन्टआवसो हरदों आरो जन्थु नैबे आब' दानि बखिनानै माने आबै नायनो बिजानाया नैबेबो माने बिदिनो आरो माने बेखौबो कमेन्टआवसो मेसेन्जाराव हरलाबाय थायो जाहैदों आरो माने बार दा नोंथांमोनखौ आङो बुफ्रुना होबाय आरोखि नैबे बाथ्राखौ माने मेसेन्जाराव फेसबुकाव वाट्सआपाव माने बिहरलाबाय थायो आरो जाहैदों आरो ओमफ्राय आंखौबो नैबे मानसि सासेया भिलेज ब्लगा ओरैबायदि .comनि बखिदों आरोखि अर्थ' गैयि मिथिबायना दा भिलेज ब्लगाबा माबायदि इउटुबार गावनिखौबो आं नायदोंमोन माने 3 days 4 daysआव 10टा 20टा भिउस दं आरोखि दे जेनेबा जेबो नङा भिउसजोंथ' जेनेबा जों सोनारा जायखौ मोजां मोनो बेखौ नायो क्रिएटर नालाय नोंबोथ' सासे जेनेबा बिदिनो दावगालां फंबाय बखिनाया आंखौ बखिबाबो आं जेबो मोनालै सयथि आरो जायफोर गोदान आंनि चेनेलाव हाबफैदों साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम फंबायमोन मिथिबायना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों बा बखिबाबो बखि डिसलाइक मारिबाबो डिसलाइक मारि मिथिबायना जेबो नङा फंबायमोन मिथिबाय आरो जायफोर मोजां मोनो बेथ' आरो जोंना नायग्रा भिउवार्सफोरा गाजा नायखायो गावसिखायो ए टु जेड सिउ होनलायनाय माने ओरै जालायनाय होनलायनाय माने गावसिना होखायो भिडिअखौनो बिराद गला गोजाखा आरो फंबाय भिलेज ब्लग खोनासंलाना मोजां भिडिअखौ सानफ्रामबो हगारबाय था नोंथाङाबो मिथिबायना जों नायनो रेडि आंथ' फिसा क्रिएटरफोरनिखौ 100-200फोरनिखौबो नायनानै साबस्क्राइब खालामना होलाबायथारो बिराद फाग्लाखा आं मानसिया आरो आङो गासैबो बर' नालाय
बर' इउटुबार जादों नालाय होखायो आङो है खेला बेफोरबायदि एफा फिसा फिसा क्रियेटरफोरखौ साबस्क्राइब खालामो नामा होननानै सोरबा सानो नामा लागावखायो आङो साबस्क्राइब बानायना होखायो जोंनिनो बर' फिसा ना मा होनो मोजांबाबो गाज्रिबाबो साबस्क्राइब खालामनांगौलै होननायनि बायदि माने साबस्क्राइब खालामनो नोंहा मा फैसा थाङो मा खरसा जायो ना फैसा थाङो ना थाखा थाङो नोंहालाय ना मा होनो बानायना हो जायफोर फिसा फिसौ क्रियेटर ना माने बानायलाय आरोखि दै साबस्क्राइब बानायलाय बानायालासिनो दाथां भिउसखौथ' जेनेबा जायखौ मोजां मोनो बेथ' नायो जेनेबा होमबाबो माने साबस्क्राइबारजों एसे माबा मुलाम्फा दं आरोना ओंखायनो माने साबस्क्राइब खालामना होलायलाय आरोखि जिखुनु जाया आदै मादै फोदैमोन दिनैनि भिडिअखौ आङो नै बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन आरोखि ना मोजांबाबो गाज्रिबाबो बखिबायलै फोदैमोन नोंसोरसो माबायदि मोनो दाथ' ना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों गोदान गोदान हाबफैदों बा जेनेबा आंखौ सापर्ट खालामना होलां होननानै आङो गुरै खावलायबाय आरोखि ना स' दिनै भिडिअआ नै बिसिनोसै बाय बाय एगेन नेक्स्ट भिडिअ